बर'दिननि अमा बर'दिननि अमा नैबेयो आरो देरदावखा दंल'। दैज्लाङावहाय सालानि गुन्दै मोनजाबाय थानानै गुन्दैनि अभाब जानानै आदारा थिग जायाखै। सालानि गुन्दैया जाहोब्लाबो उदै बुंजासे जाब्लाबो भिटामिन गैया नालाय बांद्राय थिग जाया आरो अमाया गाज्रि जायो, ओमफ्राय देरनोबो रोङा जायो। नै दायो दैज्लां बायखांनायनि उनावहाय लकेल गुन्दै मोनजाबाय थानानैहाय थाब थाबानो देरदों, गुस्लायगासिनो दङ नै। माबायदि गुस्लायगासिनो दङ नै, थाब थाबानो देरदों। नै फुरा 2 मन जायो, फुरा 2 मन। मोदोम बांखा खिबु गोदोरलायखाबाय नै, खिबु गोदोरलायखाबाय नै। गावबागाव बाजा मोनजानानैहाय बे अमाया फोदै दैथुननिमोन, फोदै दैथुन बिहामजो शर्मिलानि बे अमाया आरो बिनि बिनानाव एखे बिमानिनो फिसा नैबे गुफुरना, बियो न'आवनो जाहैबाय आरो बियो सम जाथारखानोसै बावले फिसा मोननो, बावथारखाले नामायगासिनो दङ नै। उदैया हाननांलाय लाङासै। माबादि लुदुरबुसि अमालै नै, लुदुरबुसिखा, लुदुरबुसि अमा नै। आरो मासे दंबावोमोन, बहाय थांखो? गोगोम जाखायो, गामलाफा जाखायो। जाजोबबावासै दा नै, एसे गोलावबाय। जाथों आवलायाखैना। अमा डेन्जार जाखायो फाग्लासो। उदैया नुवाखै नै, थिल थिल जालायनायखौ। गलाखा बेखौ दैज्लाङावसो सिथाहैनोसै, दैज्लाङावसो सिथाहैगोन बेखौ, दैज्लाङाव नानिनि फिस होनो। नै आंना गया दाबो फिथाइ थायाखै, गय फिथाइ फाननायनि फैसा मोनाखै नै दाबोनो। दासो थायहांदों, नै बेलाय दासो थायहांदों। देग्लायहाय 2024नि एप्रिल बिदियाव गोबां बिबार बारगोन, बुददां जाजोब्बाय आरो फिथाइ माबानानै बिबार हमनायनि बुददां जाजोब्बाय आरो। गय फाननायनि फैसा मोनाखै आं दाबो, दासो फिथाइ थायनो नागिरदों गयानो। नै नायदो बेलाय, बेनोसै नै, गय फाननायनि फैसा मोनाखै आं दाबो। 400 दालसो दङ, 400 दाल दङ।
400 दाल ini जा गिदिर-गिदिरखा गोगोमनो मा होनो जा गोगोमखा बिफाङानो नै बिफां गोगोमखा नै बेयो जाहैबाय कफि फिथाइ लाहांदों देग्लायहाय एसे नै बिसोरथ' गाहायाव थायबावगोनसो नै गोगोमखा बिफाङानो नै नालाय बिफां गोगोमखा नै बेदांवा जाखाबाय बिबार बारनो टेसनि एप्रिल मासावहाय बिबार रायोना गया मार्च एप्रिलावहाय बेदांवा जाखाबाय नै माबायदि साइजनि गय नायनाय नै गाहायनो नै ओरैहायनो नै बेदांवाखा नै एसे बेदांवाखा नै गय फुलि दंबावो बेवहाय 100 थार जेराव माने थैदों बेवहाय गायबावनोसै बेखौहाय बे बोसोरनै जाबाय बे गय फुलिया बोसोरनै बैजोंहाय गायबावनोसै लाइननो जायगा दंबावो गायनो लाइन गायबावनोसै नै गय फुलिया हाग्रा फुनांगौसोमोनलै हाग्रा नै हाग्रा फुनांगौसोमोन बाव 300 बायदि दंबावो 300 बायदि दङनो बेवहाय गय फुलिया गोदान गायनायनि आरो फैगोन बोसोराव 2000 पिससो खालामबावगोन 2000 दाल खालामगोन पलिथिनावहाय बानायगोन आं 2000 दाल 2000 बा 2500 दाल बानायगोन आं पलिथिनाव खामला लानानैब्लाबो बानायगोन नै बेदां जाबाय बेदां बैसो जाबासो थायोलै गया फुरा 6 बोसोर 7 बोसोरलासो खुङो फुरा बैसो जानांगौ होमब्लासो बारो हामबायसै लोगोफोर भिडिअखौ नुदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइकबो खालामदो आरो शेयारबो खालामनानै होदो हामबायसै बिदिबा जय बर' हारिनि